नै बेफोरो थांजोबसिगोन बे हिन्जाव गोदाननि जाहैबाय नै बेना ब्लाउसबो दङ है हामा मालायनिखौ हामा मा नाहरलाय ओरै ओरै नाहरदो नाहर मा मोजां नाहरब्रा हाय लोगोफोर मामिनि लोगोफोर आं अबे थांनो नागिरदों खिथालाय मारै बाहां अबे थांनो नागिरदों खिथाहरलाय गुवाहाटियाव आयौ गुवाहाटियाव थांनो नागिरदों होनबाय मोदैखौ नायनो आयौ मोदैखौ नायनो बङाइगावसो थांनो नागिरदों दा ओरै थाङो दा मोनहैगोन दा खय घन्टा 1 घन्टा नांबावगोन ना बाबा 1 घन्टा नांबावगोन नांबावला 45 मिनिट आधा घन्टा आधा घन्टासो नांबावगोन लांबाय बेहा उन्दुनो ओंखारखानानै सानसे मैयानिफ्रायनो एकदमबारे मैया 11थानिफ्रायनो होन्दों नामा खिनो ओंखारदों थायो बोलोबो होयो ओमफ्राय खियानो फैया जाबाय बिदिनो आरोना मैया मोनासिमबाबो ओमफ्राय माबाफोरखौहाय सोनानै होदोंमोन बेजोंबो जाया माने गावबो एकदम बाब्राबबासो गहोफिनजोबो आरोना ओमफ्राय जाया नै दाबो फुङावबो खालामनो होनबाय थाबाय एकदम खिनो ओंखारदों होनबाय थाबाय हाया ओंखायनो दा लांसैलाय नोरमारियावहाय खम खालामलाय बाबा माबाया बे भलिउमा खम खालामलाय ट्राफिक जाम जाफैलायबाय नै जोंना सिरि मोनबाय सासे अबे थांदों मा बेयाव मा लायनो नोंलाय बेयाव जिरायनो नै मा डक्टरनो खिन्थादे आं खिनो हायाखै आंखौ खिहोदो होनना खिन्थादे ओमफ्रायहाय आंना उदैबो सादों होनना खिन्थादे ओमफ्राय आंना खिबुबो सादों होनना खिन्थादे दा डक्टरनो खिन्थादे दा डक्टरा नोंनि उदैखौ नायबा नों गाबनो नाङा दे मिथिबाय गाबनो नाङा दे गाबना नोंनि उदैखौ ओरै नायगोन दे एसे गाबनो नाङा दे मादे हाखावा मा हाखावा नायगोनसो ओरै दांनानै नायगोनसो उदैया गोरा जादों नामा होननानै नायगोन दे उदैखौ हाखावा होनना बुंदों दे हाखावजानोसो गिबाय नोङो हाखावालै मा उदैखौ आइ मोननोसै ना नों गिदों डक्टरनाव थांनायखौ ना गियाखै गिदों गिनाङालै मा उदैसो नायगोन दा एसेल' मिथिबाय ओमफ्राय नोंखौ खिहोगोन दे मा दे नों गाबनो नाङा दे गिनो नाङा दे मिथिबाय बोदैमोना नोंखौ खिहोबाथाय नोंनाव खिबुआव माबा सोगोन दे मुलि सोगोन दे ओमफ्राय नोंखौ खिहोगोन दे नों गाबनो नाङा दे गिनो नाङा दे मा दे दागि दे गलुआ मा स्ट्रं बयसो ना गलुआ ना स्ट्रं ना औ स्ट्रं I am a strong boy strong boy होननांगौ दे बबे थोस दानो मोनबाय सफैबाय नै खारलाया 9थासो ओमफ्राय नायदो ओइ अबाय थांनो बेयाव थांनो होनबाय थायो बेना बेयाव थांनो नाङा हामा सेरनाङा बेखौ दे सफैबाय नै डक्टराबो दंखायो दंनायाहाय दसे नेथ'नांसिगोन आरो औहाय थांनाङा हामा र' उफुद्रुखौ बुंनाङा दलरखौनो थाथेरा 1 सेकेन्डबो मा होनदों र' दलर था है हामा मालायनिखौ हामा रायो सना रायो हामा जोंनि नङाना बियो जों मालायनिखौ खालामनो हामा बिदि मालायनिखौ खालामनो मा नायखोन
दाखालाम जेबो दाखालाम ओरै फै नै बिदि हामा फै हामा मानसिफ्रा रायो गाज्रि होनो ना नै नांलाबायो ओरै ओरैनो थोस रावबो खबर गैया बेयाव एक्सिडेन्ट जाबोबायनो एक्सिडेन्ट जानानै दङ नै बेयावहाय ओरैनो बोराय मानसिसोदां हयनाय सोर माबानानै गालांखो बेबा गारि गिदिरसो जाखो ना माखो थोस ओरैबायदि जारला मानसिया माबायाव खिखांनानैहाय मा होनो हस्पिटालाव खिखांखाबाय रमामा सुनि हस्पिटालाव खिखांखाबायना ओमफ्राय नै लामा ससेयाव खिनो ओंखारदों होननानै एकदम हास्लाबला गारियावनो साव खिबाय ओमफ्राय खिबु सुबाय नै ओंखारनानैहाय र' नै बेखौ बायनानै लादोंमोन दहाय बेखौ जाबावसै दे जानोसै ना र' सुनि दे मा जादों मा खिथालाय दे स्ट्रबेरि गोथाव दे गोथाव ना खिथांबावबाय ना फ्लाइअभारावनो खिबायहाय नै बेयावहाय मा जायगा होनो बेखौ बाबा बङाइगाव फ्लाइअभारानो जाबाय ना बङाइगाव फ्लाइअभार दालिगाव दे जाग्रोदो दे जानानै उन्दुदो दे स्ट्रबेरिबो लाबाय ड्रागन फ्रुटबो लाबाय थाइसेल' लानो हादों ड्रागन फ्रुटआबो 120 थाखा बेनोबा दा जाहैनोसै ना फिथाइ जानांगौ ना होमबासो खिनो हायो ना ओंख्रि बुरजा जानांगौ ओंख्रिखौनो जानो नागिरा नालाय नोङो ओंखायनो खिनो हाया जायो गगा मोननायावबो फिथाइ जाहोनाय जाला ओजों नै ओमफ्राय बिदिनो ओंख्रिखौबो बांद्राय जानो नागिरा होमबाबो मैया खिनो हाया जायो होननायखाय जि जादों मैयाबो दिनैबो एसेल' जानो हाबाय नै ओंखामा दा जाहैनोसै दे मा ओंखामखौ दे ओंखामल' जानांगौ दे ओंखाम जानांगौ फिथाइ जानांगौ दे मा ना डक्टरा जानो थिनदों ना ओंखाम बुरजा जा मैगंजों जा होनदोंना खोथा मानिनांगौ दे मादे चिप्सखौ जानांगौ ना जानाङा ओमफ्राय चक्लेटखौलाय जानो नाङा जेखौबो दे खिनो हाया जायो बुजिबाय दा फिथाइ जाबावदो न दारि जाजोब्बाय ना स्ट्रबेरिनि स्ट्रबेरि जानानै आयु दारि जाजोब्बाय आंनि मामोनलाय मा नोङो मामिनि मा नोङो फुसका आंनि मम' आंनि फुसका सफैयाखैलै मा सफैबाय दासो गेट मोनदों गेट सफैबाय दाना आबाव थांसै अबाय थांनो नोंलाय बेयाव बेयावलाय मा दं जेबो गैया खाजा गैया खाजा जायाना खाजा जाबा मा जायो ओंखाम जायो उदैया एम्फौ जायो उदैया खाजा जायो उदैया एम्फौबो जायो खिनोबो हाया जायो उदैयाव ओंखाम जायो दा खालामसै मोनसे नै बेयाव थांजाला नै आरो स्ट्रबेरि जानोसो होनबावदों स्ट्रबेरि जानानै गोबाब फैजोबबाय नै लामा ससेयाव लामा ससेयाव गोबाब फैजोबलायबाय ओइ दे बेखौ खिनो ओंखारदों होननानै जोंहा फेन खुना होलाबायबाय जों मानसिया स'सो गोबाबाय स्ट्रबेरिया एकदम जा मोनजादों होननानै जाबायना जाबाय मोनसै न' मोनसै नै मालाय दिदिमोना स्कुल गजोब्बाय स्कुलनिफ्राय फैदों साइकेल सालायदोंना हनै दिदिमोना नुबाय दिदिमोना नै आयौ नै बेक केमेराजों लानाय नालाय आंना नुवाबो मुङाबो ओरै एसे थारमाने आङो दा नोंथांमोननोहाय बांद्रायबो बुरजा देखायनो हाखाया नालाय बांद्राय बुरजा थाबबो हाया नालाय बेखायनो गांसे गांनैल' नोंथांमोनजों देखायनो हायो आरोना दा आङो हिन्जाव गोदाननि गांसे एकदम मैयासो जानाय
देखायथारसै आरोना माने पेकिं खालामनो नागिरदों आङो दा हैनांगौ बेखायनो आङो दा नोंथांमोनजों देखायनानै लागोन दै मा मा दङ मा मा दं माने बांद्राय बुरजा गैखाया बांद्राय बुरजा माने दख'ना जोमग्रा ब्लाउस हिन्जाव गोदाननि आरोना बेखौ नोंथांमोनजों देखायनि र' नै बेयावनो दङ दै दख'ना एकदम फुल सेट ब्लाउसबो दङ ओमफ्रायहाय जोमग्राबो दङ नै बेबायदि राय देखायथारसै आं लायथोनिहाय नै आं गाननानै देखायबाय थाला हिन्जाव गोदाननिसो नालाय बेसारा बे गाननानै देखायबा आङो उनावहाय भिडिअ होना होगोन फट' होना होगोन नै बेबायदि ओमफ्रायहाय जोमग्राया नै बेबायदि जोंजोबखानाय ब्लाउसबो दं बेजोंहाय बेखौ सोनानै लानोसै आङो आरोबाव दंबावो हिन्जाव गोदाननि आरो बेजों लोगोसे बे हिन्जाव गोदाननि नङा बियो नै रेडिमेड जोमग्राखा हो बेयो गैला दा बेनोबो गांनै नांगौमोन बे जाय रेड बिदोंमोन बेनोबो गांनै नांगौमोन ओमफ्रायहाय पिंक कालारनि मोनसे दंमोन आरोना बेबो जोब्बाय ओमफ्राय नै रेड कालारल' गांसेल' मोनबाय बियो दा आङो नै बेजों नै फिसाबो खालामना हरो बेनो थारमाने रेडिमेडसो नालाय जोमग्रायाहाय बियो मा जायो बेनो जुदि खालामोबा बेनो ब्लाउसबो जायो आरोना ओमफ्राय बेहा गिदिरैनो मानसिया गोजौ गिदिर होनो ओंखायनो बेरा गिदिरैनो नांगौ जाहैबाय आरो बेबायदि ओमफ्रायहाय बेखौनो आङो ब्लु कालारनि गांसे माबाबो जोमग्राजों माबाजों बानायना हरखांबाय मा होनो ब्लाउसजोंहाय ओमफ्राय बे जाहैबाय नै अरेन्ज कालारनि बेहा फिसा मानसिया फिसानो बेहा अरेन्ज कालारनि बेहा नै ओंखायनो बेनो गुसेबबो ओमफ्रायहाय गुसुंबो खालामना हरबाय आरोना ओमफ्राय आरो दंबावो व्हाइट कालारनिबो गांसे दंमोन बेयाव आङो पेकिं खालामखाबाय सोखाबाय आरोना बेखौ दा हरनांसिगौ ओंखायनो बेफोरखौबो दा पेकिं खालामजोबगोन आङो माने होलांजोबगोन दिनैनो फुरा दोनखाला आरोना बेखौ हैजोबसै गासिबो थ' दिनैनि कालेक्शना बेखिनियानोसै ओमफ्रायहाय नेक्स्टआवहाय आरो नोंथांमोनजों शेयार खालामबावगोन आङो जुदि हायोबा ओमफ्राय बेबायदिनो बाराथ' बुरजा हाखाया जाहैबाय नालाय जाखिनि हायो बेखौल' नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो हायो ओमफ्राय होमबा बेखिनियानोसै दिनैनि ब्लगाहाय नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं आरो जायफोरनो अर्डार होनो गोसो बिसोरो आंनि कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनगोन आङो बेयावहाय मेसेज हरबानो जाबाय दे